फिसा फिसा ना फालांगिरिफोरनो आइस बक्स साइकेल राननानै होदों बिटिआर सरकारा। ना फालांगि खालामनानै जिउ खुंबोगासिनो थानाय दुखुथिया सुबुंफोरखौ नुनानै बिटिआर सरकारा अनखांनाय फैदों। बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफाना एसअपिडि फान्डजों क'क्राझार जिल्लानि 10 नं देबोरगाम ब्लकनि सिङाव थानाय कालुगाव सबायझार बिसिडिसिनि मावखुलियाव बरफ गोनां साइकेल राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि सिएसटि नील दास आरो मुलाम्फायारिफोरा। दिनै बिटिसि सरकारनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय एसअपिडिनि साइकेल आरो बरफनि बक्स दिनै मोनसे राननाय हाबाफारि खालामदों। दा देबोरगाव जि टिएलसिसि जे एरिया बे एरियायाव गासै 19टा साइकेल रानदों। आं गिबियावनो बिटिसिनि मानगोनां चिफ आरो डिपार्टमेन्टनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ साबायखर बावदों। बिथांमोना मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय। दायो जों नुनो मोनो लामा सेर सेर गोबां गामियाव बा गोबां ओनसोलाव ना दाननानै फाननाय बेखौ जों नुनो मोनो। नानि बे फालांगिखौ जाहाथे बियो गोजाननिफ्राय जिहेतु लायनांगौ जायो टाउनाव बा गिदिर हाथायाव बेखौ लाबोनानै गामि सिं सिं जिहेतु फाननाय जायो जाहाथे नाफ्रा नस्थ' जाया। दिनै फाननो हायाबा दोनथ'नायनि जे बेबस्था बे बेबस्थाफ्रा बांसिनानो गैयामोन। नाथाय दिनै सरकारनिफ्राय जि बेबस्थाखौ खालामदों साइकेलजों लोगोसे माने आइस बक्स रानफानानै जाहाथे नाया टाउननिफ्राय बा गिदिर हाथाइनिफ्राय मोजाङै लाबोनानै बरफ होनानै जाहाथे बियो सेवा नस्थ' जाया आरो फाननो हायाबा जाहाथे दोनफिननायनि मोनसे राहा बे जागोन। बेजों जोंनि फिसा फिसा जायफोर फालांगिफोर ना दाननानै बा ना फाननानै न'खर खांनाय जायफोर दङ बिथांमोनहा मुलाम्फा जागोन होननानै मिजिं थिदों। उननि समफ्रावबो बे डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लागोन होननानै जों आसा खालामो। जाहाथे बेनि जिथु अनजिमा बेखौ जेन' बुरजा खालामो बेखौ खावलायनाय थाबाय। जों नुनो मोनदों दा जोंनि क'क्राझारावबो अमृत सरोवर स्किम फैखांनायनि उनाव दायो मानसिफ्रा एसे सांग्रां जादों आरो फुख्रि जावनानै ना फिसिनानै गावनि न'खरफोरखौ सालायलांनो थाखाय राङारि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय दा नाजानायखौ जों नुनो मोनदों। गोबां लाइमोनफ्रा ज' जानानै बेबायदि बिलोफोरखौ माने लानानै ना फिसिनाय हाबाफारिफोरखौ जों नुदों। दा बेजों जोंनि क'क्राझारावबो आं सानो जोंनि जायफोर बेखार लाइमोनफोर साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना ना फिसिनानैबो थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ दिहुननो हागोन। जिहेथु जों बयबो मिथिगौ ना आरो दावदैया आसामाव बाहेरा रायजोनिफ्राय फैयो। जोंनि बाहाय जे मोनो बे थोजासे नङा। दा बेबायदि आंखाल दङ जोंनाव। बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्राबो जुदि ना फिसिनाय जिथु फालांगि बेखौ जुदि मावनो आवगायबोयोबा बेखार जेंनायाबो जोबगोन आरो जोंनि जे नांगौ आसामाव बा जोंनि ओनसोलाव जेसेबां नानि गोनांथि दङ बेफोरखौ जों बाहायनो मोननो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो। फैगौ समफ्राव जेन' जोंनि लाइमोनफ्रा बिनि फारसे जेन' गोसो होनानै आवगायबोयो। दायो डिपार्टमेन्टफ्रा ट्रेनिं होयो। बे ट्रेनिंफोरखौ लानो थाखाय आवगायबोनांगौ। दायो गोबां डिपार्टमेन्टआव बेबायदि ट्रेनिं जागासिनो दङ। इयुथफोरनि थाखाय स्किलनि ट्रेनिं जायो। दाउ अमा बोरमा फिसिनायनि ट्रेनिं जायो। ना फिसिनायनि ट्रेनिं जायो। बेफोर ट्रेनिंफ्राव थांनांगौ। ट्रेनिंआव थांबा मा मोननो बेबायदि मानसिफोरनाव साननाय फैयो। खिन्थु नों ट्रेनिंखौ लाखानानै दोनोबा ट्रेनिं लानायनि जुदि सार्टिफिकेट थायोबा नों माबा नङा माबा मोनसे सुजुग सुबिदाखौ मोनगोन। नों गावनो जुदि लन लानो होनोबाबो आंहा जुदि ना फिसिनायनि दाउ अमा फिसिनायनि ट्रेनिं दङबा बेखौ बे सार्टिफिकेटफ्रा खामानियाव फैगोन। बेखौ देखायनानैबो नोंथाङा जिखुनु लन बायदिसिना बेंकफोरनिफ्रायबो बा DIC फोरनिफ्राय लन मोननानै नोंथाङा जे आयदायाव ट्रेनिं लादों बाहाय नोंथाङा सरकारनिफ्राय मदद मोनगोन खामानि मावनो थाखाय। दा बेनिखायनो लाइमोनफोरखौ आवगायबोनो थाखाय आं खावलायो। আজি আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ এই কালুগাঁৱত আমাৰ SOPD 23-24ত মাছ বেপাৰীৰ কাৰণে বাইচাইকেল উইথ আইচ বক্স ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰা হ'ল হিতাধিকাৰীসকলৰ মাজত। এই অনুষ্ঠানটিত আমাৰ কোকৰাঝাৰ বিধানসভা সমষ্টিৰ মাননীয় বিধায়ক
শ্ৰীযুত লৰেন্স ইছলাই ডাঙৰীয়া উপস্থিত আছিলে। BTCৰ চৰকাৰে বিভিন্ন আঁচনি লৈ আহিছে মাছ পালক আৰু মাছমৰীয়াসকলৰ বাবে, আৰু ইয়াৰ ভিতৰত এই বাইচাইকেল উইথ আইচ বক্সৰ এটা আছিলে। লগতে আমি মাছমৰীয়াসকলক যিটো সময়ত আমাৰ এপ্ৰিলৰ পৰা জুলাইলৈকে মাছ প্ৰাকৃতিক জলাশয়ত নদী বিল আদিত যিবিলাক প্ৰাকৃতিক জলাশয় আছে, এই সময়ছোৱা মাছৰ বংশবৃদ্ধিৰ সময়, প্ৰজননৰ সময়, সেইকাৰণে মাছ মৰাত কিছুমান বাধা নিষেধ থাকে, বাধা নিষেধ আছে। আৰু সেই সময়ছোৱাত যদি আমি গাভিনী মাছ মাৰি খাওঁ তেতিয়াহ'লে মাছৰ উৎপাদন পৰৱৰ্তী সময়ত কমি যায়। সেইকাৰণে সেই সময়ছোৱাত মাছ মাৰিব নালাগে প্ৰাকৃতিক জলাশয়ত। আৰু যিসকল মাছমৰীয়া, যিসকলে অকল মাছ মাৰিয়ে জীৱিকা নিৰ্বাহ কৰে, তেওঁলোকৰ কাৰণে আমাৰ BTC চৰকাৰে, মাননীয় প্ৰমোদ বড়োদেৱৰ নেতৃত্বাধীন BTC চৰকাৰে আৰু আমাৰ EM ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰৰ তত্বাৱধানত আমি 5,000 টকাকৈ সেই মাছমৰীয়াসকলক এইবাৰ প্ৰদান কৰিছোঁ। কোকৰাঝাৰতো বহুতে পাইছে, আৰু যিসকলে পোৱা নাই আমাৰ লগত যোগাযোগ কৰিলে বা BTCত আমাৰ EM ছাৰৰ লগত যোগাযোগ কৰিলে এই আঁচনিত আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিব পাৰিম। আৰু মই ইয়াতে ইতিমধ্যে কৈছোঁৱে, যিসকল আমাৰ ডেকা গাভৰু আছে, আমাৰ যিখিনি জলাশয় আছে, আমাৰ যিখিনি পুখুৰী আছে, তেওঁলোকে বিজ্ঞানসন্মতভাৱে যদি মাছ পালন কৰিবলৈ আগবাঢ়ি আহে, আমি তেওঁলোকক বিভিন্ন ধৰণে সহায় কৰিম। আমাৰ বিভিন্ন আঁচনিও আছে, BTC চৰকাৰৰো আছে, চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰো আছে, প্ৰধানমন্ত্ৰী মৎস্য সম্পদা যোজনা বুলি। খালি আমাৰ যুৱক যুৱতীসকলে আগবাঢ়ি আহিব লাগিব, আৰু আগবাঢ়ি আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। ধন্যবাদ।